बिदां 8.1 नि नैबे 1 नाम्बारखौ बानायनानै दिन्थिगोन। बे 1 नाम्बाराव सोंनायाव दङ ट्राइएंगल ABC आव B आव खना थि, AB समान समान 24 सेन्टिमिटार, BC समान समान 7 सेन्टिमिटार दिहुन। नैबे रमान 1 आव दं sin A, cos A बेनि मानखौ दिहुननांगौ। ओमफ्राय रमान 2 आव दङ sin C, cos C बेनि मानखौ दिहुननांगौ। दा बेनि सलुशना जाहैबाय नैबे गिभेन दंखायो जोंना। गिभेनाव दङ ट्राइएंगल ABC आव एंगल B आ 90 डिग्री, ओमफ्राय AB आ दङ 24 सेन्टिमिटार, BC आ दङ 7 सेन्टिमिटार, ओमफ्राय AC आ गैया, AC खौ दिहुननांगौ। दा जोङो गिबियाव नैबेबायदि आखान्थिथाम खनाथि आखान्थिथाम बोनानै लाग्रोनांगोन। खनाथि आखान्थिथाम नैबेबायदि बोदो ABC बेखौ फोनांजाबदो। खनाथि आखान्थिथाम बोनानै मायाव खनाथि होनदोंमोन, नैबे एंगल B आव खनाथि होनदों नालाय नैबेहाय 90 डिग्री थानाय खना बानायदो। बेनिफ्राय AB नि माना दंखायो 24 सेन्टिमिटार, ओमफ्राय BC नि मानाबो दंखायो 7 सेन्टिमिटार। दा जोंनाव अब्ला नैबे गैया आरो बेयाव गैया, AC आ गैया आरो AC आ जाहैबाय लाव आखान्थि, नैबे जाहैबाय दोंनै आखान्थि। दा बे दोंनै आखान्थिनि माना दंखायो। AB आ 24 सेन्टिमिटार, BC आ 7 सेन्टिमिटार। दा जोंनि AC आ गैया, बाव AC नि मानखौ दिहुननानै लाग्रोनांगौ। AC नि मानखौ दिहुननानै लाग्रोयोबासो बेयाव जोङो बे मोनथामनिबो माना थायोब्लासो जों जेखौ दिहुननो थिनदोंमोन बेयाव दिहुनथिनाय दंमोन नैबे sin A, cos A, sin C, cos C दिहुननो थिनदों नालाय बेखौ मोनगोन आरो। दा बेखायनो जोङो पाइथागरासनि थारबुंथि बाहायनानै जों AC नि मानखौ दिहुननानै लाग्रोगोन। होमबा देयारफर होनानै नैखौ जों सर्टआव लिरबाय, पा माइनि पाइथागरास, ओमफ्राय ता माइनि थारबुंथि, बा माइनि बायदियै, ओमफ्राय बेखौ नैबायदि होदो पाइथागरासनि थारबुंथि बायदियै। पाइथागरासनि थारबुंथिया दङ जोंना लाव आखान्थि स्कुयार समान समान दोंनै आखान्थिनि बर्गनि दाजाब गासै। लाव आखान्थिनि बर्ग समान समान दोंनै आखान्थिनि बर्गनि दाजाब गासैनि समान दं आरो। बे होमबा दा बेवहाय लाव आखान्थिया नोंसिना नैबे जागोन, नैबे सबसे लावसिना जाहैगोन लाव आखान्थि। नैबे खनाथि आखान्थिथामाव बयनिख्रुइबो गोलावसिन आखान्थिया जागोन लाव आखान्थि। होमबा लाव आखान्थिया नोंना AC दं नालाय बेयाव AC स्कुयार फैगोन। AC स्कुयार समान समान दोंनै आखान्थिया बे आरो बे, बा बिसोर मोननैनि बर्गखौ दाजाबनांगौ, बा बिसोरनि मोननैनि बर्ग, मोनसेया जाहैबाय AB, बा AB स्कुयार प्लास दोंसेया जागोन BC स्कुयार, बा बेनि बर्गजों प्लास खालामनांगौ। प्लास खालामोबा लाव आखान्थि स्कुयारनि समान जागोन आरो। होमबा बेवहाय नैबे सिनखौ होदो इमप्लाइ सिन, AC स्कुयारा बेनो फैगोन समान समान AB स्कुयारनि जायगायाव 24 दंखायो नालाय AB नि माना, बा बेनि जायगायाव 24 लाबोदो, ओमफ्राय AB आ स्कुयार नालाय बेयाव स्कुयार होदो, ओमफ्राय बेयाव प्लास दङ बेयाव प्लास फैगोन। BC नि मानाबो दंखायो 7 होमबा BC नि जायगायावबो 7 स्कुयार फैसिगोन, 7 स्कुयार। ओमफ्राय बेवहाय AC स्कुयारा बेनो फैगोन। ओमफ्राय दानिया नैबे 24 स्कुयार नालाय 24 स्कुयार मानि 24 मोननै सानजाबनांगौ आरो। 24 मोननै सानजाबनानै बेसेबां मोनो, सानजाबोबा 576 मोनगोन आरो। 576, ओमफ्राय नैबेयाव प्लास दङ, प्लास फैगोन, ओमफ्राय 7 स्कुयार मानि 7 मोननै सानजाबनांगौ, बा बेजों सानजाबोबा बेसेबां मोनगोन 49 मोनगोन। बाहाय नैबेखौ बेनि बे लाबोबाय थाथ'। दाना बेजों प्लास खालामदो, प्लास खालामोबा 625 मोनगोन। ओमफ्राय दाना AC नि स्कुयारखौ सिफायोबा समान समाननि ओरैजाय राइट हेन्ड साइडजों मा जाहैगोन, रुट जाहैगोन। नैबे रुटआ फैगोन, बे रुट जानानै 625 आ रुटनि सिङाव थागोन। दाना AC समान समान 625 खौ बेसेबां स्कुयार लिरनो हायो, 25 रुट 25 स्कुयार लिरनो हागोन आरो।
अब्ला स्कुवेरजों रुटजों केन्सेल जागोन, स्कुवेरजों रुटजों केन्सेल जानानै एसनि माना थागोन नोंसिना 25 सेन्टिमिटार थागोन आरो। दा अब्ला नोंसिना रमान 1आव मा दिन्थिदोंमोन? साइन एनि मान दिन्थिदोंमोन। ओमफ्राय साइननि नोंसिना रुजुथायारि फर्मुलाया दङ P/H। दा बेवहाय एखौ खना साइन ए माइनि एखौ खना लानांगौ। नै बेखौ एखौ खना लानांगोन। एखौ खना लायोबा नोंना बे एजों नैबे बिसिम नांजाबनाय आखान्थिया बेस जागोन। बेस माइनि हासा जागोन बिनि मान। ओमफ्राय बेनि उल्था आखान्थिया जाहैगोन नै बियो पारपेन्डिकुलार जागोन एखौ खना लायोबा। ओमफ्राय लाव आखान्थिया नैबे सबसे लावसिना नैबे हाइपटेनिउस जागोन पारपेन्डिकुलार, ओमफ्राय बे बेस जागोन आरो। होमबा साइननि फर्मुला रुजुथायारि फर्मुलाया P/H मोन नालाय, बा P नि जायगायाव 7 ओमफ्राय H नि जायगायाव 25। बेवहाय जागोन 7 सेन्टिमिटार 25 सेन्टिमिटार, बा सेन्टिमिटार केन्सेल जागोन। केन्सेल जानानै साइन एनि माना थागोन नोंसिना ओमफ्राय समान समान 7/25 जागोन साइन एनि माना। साइन एनि मान मोनबाय। एबार मा दिन्थिदोंमोन? कस ए दिन्थिदों। कस एनि माना कस एनि रुजुथायारि फर्मुलाया B/H। बिनि माना दङ नोंसिना बिनि माना 24 सेन्टिमिटार, ओमफ्राय H नि माना 25 सेन्टिमिटार। सेन्टिमिटार केन्सेल जागोन। बेनिफ्राय नोंसिना कसनि माना थागोन 24/25 कस एनि माना। आरो रमान 2आव दिहुननो थिनदों साइन C इकुवेल साइन C नि मान। बा साइननि फर्मुलाया P/H आनो, ओमफ्राय दानिया खनाया सोलायगोन, एंगोला सोलायगोन। नैबे एंगोला दहाय एखौ लादोंमोन नालाय, नै दानिया माखौ लानांगोन? C खौ लानांगोन। C खौ जुदि एंगोल लायोबा नैबे C आरो B सिम नांजाबनाय आखान्थिया दानिया बेसआ नैबे जागोन आरो। नैबे BC आ बेस जागोन, ओमफ्राय बेनि उल्था आखान्थिया जाहैगोन पारपेन्डिकुलार जागोन बेयो। ओमफ्राय लाव आखान्थिया सोलायनाय नङा। हाइपटेनिउसआ H नि माना सोलायनाय नङा, बेनो बे थागोन। दा अब्ला साइन C नि माना मोनगोन। फर्मुलायाथ' रुजुथायारि फर्मुलाया P/H। होमबा P नि माना 24 सेन्टिमिटार, ओमफ्राय H नि माना 25 सेन्टिमिटार। बेयावबो सेन्टिमिटार केन्सेल जागोन। बेनिफ्राय मा थागोन? 24/25 थागोन। ओमफ्राय दाना कस C दिहुननांगौ। कस C आ फर्मुलायाथ' एखेयानोखा B/H। होमबा B नि माना 7 सेन्टिमिटार, H नि माना 25 सेन्टिमिटार। होमबा बेनि माना थागोन 7/25। होमबा नोंसिना 1नि फिननाया नैबावनो जोब्बाय। एक्सारसाइज 8.1 कुइसन नाम्बार 10। कुइसना दङ ट्रायंगल PQR आव किउआव खनाथि खना PR + QR = 25 सेन्टिमिटार आरो PQ = 5 सेन्टिमिटार। साइन P, कस P आरो टेन P नि मानफोरखौ दिहुन। बेनि सलुसना नैबे 10 सलुसन। ट्रायंगल PQR आव किउआ खनाथि, बा नैबे ट्रायंगल PQR बा किउआव खनाथि होनदों नालाय नैबेयाव 90 डिग्री थागोन। बेनिफ्राय PQआ बेसेबां? PQआ होनाय दङ 5 सेन्टिमिटार। PQआ 5 सेन्टिमिटार। नैबे PQ बेयो जाहैबाय 5 सेन्टिमिटार। ओमफ्राय PR + QR = 25 सेन्टिमिटार। PR जों QR जों प्लास खालामनानै PR आ जाहैबाय बेनिफ्राय नैबेसिम, QR आ जाहैबाय बेनिफ्राय बेसिम। बेजों नैबेजों प्लास खालामनानैसो बेसेबां दङ? 25 सेन्टिमिटार। बा नैबे इमप्लाइसन होदो। PR खौ लाखि बेवहाय, ओमफ्राय बिथिंजाय 25 सेन्टिमिटार दङ बेखौ होग्रोदो। नैबे प्लास QR खौ ओरैजाय राइट हेन्ड साइडआव बारहोहर, बे माइनास QR जाहैगोन। बा PR नि माना जोङो 25 - QR बे मोनथ'नानै दङ। नैबे PR नि माना 25 निफ्राय नैबेखौ दानख'बानो बेखौ मोनहैगोन आरो। बा दा जोङो माखौ दिहुननांगौ?
QR गैया QR खौ दिहुननांगौ बा QR खौ दिहुननो थाखाय पाइथागरासनि थारबिंथि बायदियै पाइथागरासनि थारबिंथिया जाबाय लावाखान्थि स्कुयार नैबे PR आ लावाखान्थि नोंसिना बा PR स्कुयार फैगोन ओमफ्राय दोंनै आखान्थिया PQ आरो QR बा दोंनै आखान्थिया मा फैगोन PQ स्कुयार प्लास QR स्कुयार फैगोन ओमफ्राय PR नि मान दंखायो नै गोजौआव 25 माइनास QR होल स्कुयार जागोन नैबे स्कुयार नालाय बेबो स्कुयार जागोन इकुवेल टु PQ नि मान दंखायो नोंसिना 5 बे 5 स्कुयार जागोन प्लास QR नि मान गैया बेनो थागोन QR स्कुयारैनो होमबा नैबेयो 25 माइनास QR होल स्कुयार मानि बेखौ A माइनास B होल स्कुयार महराव सिफायनांगोन बिसोर मोननैखौ होमबा A माइनास B होल स्कुयारनि फर्मुलाया मामोन नोंसिना A स्कुयार माइनास 2AB प्लास B स्कुयारमोन बा A स्कुयारनि जायगायाव नैबे फैगोन A नि जायगायाव नोंसिना 25 दं नालाय 25 स्कुयार बा माइनासा माइनास थागोन ओमफ्राय 2AB बा 2 आ 2 फैगोन बे फर्मुलानिफ्राय ओमफ्राय A नि जायगायाव दं 25 ओमफ्राय B नि जायगायाव दं QR ओमफ्राय प्लास B स्कुयारनि जायगायाव फैगोन QR स्कुयार फैगोन इकुवेल टु बिथिंजाय नैबे 5 स्कुयारा 25 जागोन प्लास QR स्कुयारा बेनो बे दा अब्ला नैबे QR स्कुयार लेफ्ट हेन्ड साइड राइट हेन्ड साइड बिसोर मोननैया दान जायो बेनिफ्राय बिथिंजाय मा दंबावोमोन नैबेहाय 25 स्कुयार दंमोन 25 स्कुयारखौ सिफायोबा बेसेबां जायो 625 जायोमोन 25 मोननै सानजाबोबा 625 जागोन माइनास 2 जों नैबेहाय दंमोन 2 जों 25 जों सानजाबोबा 2 जों 25 जों सानजाबोबा 50 QR जागोन होमबा बेयाव 50 QR फैगोन इकुवेल टु राइट हेन्ड साइडआव दंमोन 25 बेनो फैगोन ओमफ्राय दानिया इमप्लाइसन होदो नैबेहाय नैबेहाय माइनास 50 QR खौ लाखियो ओमफ्राय नैबे 625 खौ ओरै राइट हेन्ड साइडआव हरदो बा 25 ओरैजाय 25 आ दंखायो बेखौ होदो ओमफ्राय माइनास 625 जाफैगोन बे प्लासमोन ओरै फैबा माइनास 625 जागोन होमबा दानिया जोंना बेनो फैगोन बेवहाय ओमफ्राय दाना 625 बा माइनास 625 आ नैबे 25 निफ्राय देरसिन प्लास 25 निफ्राय ओंखायनो माइनास 625 निफ्राय 25 खौ दानख'योबा साइना माइनास 600 थागोन माइनास 600 होमबा जोङो नैबे माइनासजों माइनास केन्सेल जाबाय ओमफ्राय 0 मोनसे केन्सेल खालामबाय 5 जों 60 खौ डिभाइड खालामहरदो होमबा 12 जाबाय अब्ला QR नि माना मोनबाय नोंसिना बेसेबां 12 सेन्टिमिटार होमबा दा सिन्स गोजौआव दंमोन PR इकुवेल टु 25 माइनास QR मोन माने PR नि मानखौ माब्रै मोनगोन नैबे 25 निफ्राय QR खौ माइनास खालामनांगोन दानख'नांगोन अब्लासो PR नि मानखौ मोनगोन बा 25 निफ्राय 12 खौ माइनास खालामोबा मा मोनगोन नोंसिना 13 मोनगोन ओमफ्राय देयारफर नोंसिना सोंनायाव मा दिहुननो थिनदोंमोन साइन P कस P tan P दिहुननो थिनदों बा साइन P माने P खौ खना लानांगोन साइननि फर्मुलाया दंमोन रुजुथायारि फर्मुलाया P बाय H होमबा P नि जुदि P खौ खना लायोबा नोंसिना P नि माना 12 जागोन H नि माना 13 होमबा H आथ' सेम जागोन बयनाबो एखे होमबा साइन P नि माना मोनबाय 12 बाय 13 ओमफ्राय कस P नि फर्मुलाया जाबाय B बाय H P खौ खना लायोबा B नि माना 5 जागोन H नि माना 13 थागोन होमबा कस P नि माना जाहैगोन 5 बाय 13 ओमफ्राय tan P खौ खना लायोबा बेना 10 नि फर्मुलाया जागोन P बाय B P खौ खना लायोबा बा P नि माना 12 फैगोन B नि माना 5 फैगोन बा 10 P नि माना जागोन 12 बाय 5 बा दिहुननो गोनां जोंना मावफुंथायफोरा नैबेसोरनो जागोन बा नोंसिना 10 नि मावफुंथाया नैबेयाव जोब्बाय नैबेखिनियाव जोब्बाय